आसलथे मा जामारदों आरोना खोथाया दा भिडिअखौ सोर हगारगोरामोन सोरनिफ्राय फैयामोन हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' दायो मर्निंआवनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय नोंथांमोनजों आंहा मोनसे खोथा सावरायनांगौ दङ स' खोन्थालांबाय थागोन आङो दा लासैनो फैबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरो अननानै माने लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलायदो आरोना स' सापर्ट खालामलायदो बयबो नङा होनबा लोगोफोर स' बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे रेक्सन गावनालाय खुदुमसो नागिरो मा होननोसो नागिरदों नोंनालाय रेक्सन खोमसिसिसो नुयो दासो उन्दुनानै सिखारनो रेक्सन अयु अनदों आंखौ मोनायाव न'आव उन्दुनो मोनैनि फुङावसो उन्दुयो बेना न'आव लोगोफोर आं बुंनो नागिरनाय खोथाया बेनो दे माने दासान्दि एकदम मा जागासिनो दं आं मिथिला खालि माबा वाटारमेलननो माबा मेलननो माने भिडिअ नुगासिनो दं आरोना आङो जखननिफ्राय फार्स्ट ओंखारदोंमोन बे भिडिअआ नै साननै सानथाम सिगाङावहाय अब्लानो नुदोंमोन आरोना आङो फेसबुक पेजावहाय ओमफ्राय एसेबां माने नुदों जिखुनु जाया नायदों नुदों हगारदों नालाय नुदों नायदों ओमफ्राय नायनानै आं जेबो बिदि माबायाखै आरोना ओमफ्राय बिनिफ्राय नुबाय थाबाय माने फुरा इउटुबावबो बेनिल' आरोना खालि कन्टेन्टआनो बेनिल' उमुगा बिदि होन्दोंनो उमुगा बिदिनो खालि वाटारमेलननो माबानो ब्लेक कब्रानो खालि बेल' आरोना स' आं बेखौनो बुंनो सानो आरोना आङो नुगासिनो दङ मानसिफोर हगारनायखौ बयनियावबो माने खालि आदालफोरनिल' नाम लागासिनो दं आरोना जेनेबा मानो बिदि हगारनांगौ मानो बिदि कन्टेन्ट लाबोनांगौ माने मानो बिदि होननांगौ होननानैहाय माने एकदम माने मा होनबावनो आरोना लोगोफोर खालि बिनिल' ओमफ्राय आदा जन खारजियाबो बुंदों आरोना आदालफ्रेडखौहाय जेनेबा गावनि मादार फादाराबो मोजां मोनो नायो ओमफ्राय दा माने नायनो लाजिथावना जाबाय स' माथो होनबावनो लोगोफोर नायो एक्सुवेलि आंबो नायो बयबो नायो मोजां मोनो आदालफ्रेडनिखौहाय ओमफ्राय मेन खोथा जाहैबाय जिहेतु दा भाइरेल जागासिनो दङ वाटारमेलननि माबानि बे हलि मुलि दाबानिफ्राय स' बे कन्टेन्टआनो आदालफ्रेडनि नंखाया आरोना ओमफ्राय माने गावनि चेनेलावबो हगारनानै लायाखै बियो बा गावनि फेसबुक पेजावबो हगारनानै लायाखै हगारदों बै हिन्जावा जाय बिदिन्था बसुमतारी बे हिन्जावनि नाम नंगौ नङा आं मिथिया बेयाव गावनि आसलि नामखौ होदों होआखै आं मिथिया जिखुनु जाया फेसबुक पेजावहाय बिदिन्था बसुमतारी आरोना बेसो हगारदों मेन गावनि फेसबुक पेजावहाय आं बिनिफ्रायसो नुगोरखादोंमोन फार्स्टआवहाय स' बेसो सोंदों आरोना दा बे सोंबाय नालाय बेबो होनबाय ओमफ्राय दा आदालफ्रेडा जौ लोंना लोङा आं बेखौ मिथिया दै बाट कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर लोङो ना लोङा बे हिन्जावफ्राथ' जौ लोंनोसो थांखादों गावनि फेसबुक पेजावनो जायफोरा नुवाखै नायबानो जाबाय बिदिन्था बसुमतारी बिनि आं होनानै होगोन स्क्रिनावहाय माने बिनि गावनि फेसबुक पेजावनो हगारनानै होखानाय आरोना बेयो थांनाय ओमफ्राय आं माने फार्स्टनिफ्राय नायदोंमोन बिसोर बलेर'जों थांदोंमोन हौवाफोर 3 गावसोर हिन्जावफोर 3 आरो गथ' सासे ओमफ्राय आं खोनानाय मथेबा माने आङो कमेन्टआव नायदोंमोन जे मानसिफोरनि बिदिनो भिडिअ हगारनाय कमेन्टआव नुदोंमोन आङो जे बियो हिन्जाव गोनांखा होननाय आरोना बै आब' सिसिलिया नार्जारि दंना बियो गावनि फेसबुक पेजाव जे हगारदोंमोन बुंदोंमोन आदालफ्रेडनि बादै आरो हिन्जावनि बादै बेयावहाय बिसोरनि कमेन्टआव नुदों आरोना आङो जे बे होन्दोंमोन नालाय बे सिख्लाया मानो बिदि माबानांगौ होननायावहाय सासे मानसिया लिरना हरदोंमोन आरोना जे सिख्ला नङा बियो हाबा जाखांखानायसो होननानैहाय दाथ' हाबा जानाय नंगौना नङा मिन्थिया जिखुनु जाया बे कमेन्टआव लिरदों नालाय आं बुंसै हाबा जाखांनाय नंगौ नङा बाट बिसोरथ' जौ लोंदोंमोन आरोना ओमफ्राय लास्ट इन्डिङावहाय खोन्थानायबो दङ जों दायो जाखांबाय लोंखांबाय थांनोसै अखा हादों होननानै ओमफ्राय बैसोर हौवाफोर 3 बुंगोन ना थाङा दासो सुरु जादों दासो लोंनो नागिरदों होननानै जायफोरा नायाखै नायबानो जाबाय ओमफ्राय माने ब्लेमखौहाय आदालफ्रेडनियाव बांसिन होदों आरोना ओमफ्राय दा मेन खोथा जाहैबाय बे हिन्जावा सोंनो नाङामोन दा गावनिफ्राय देरसिनानो जागोन आदालफ्रेडा दाथ' नायनानै बे एसेबाबो देरसिन नुयो आरोना आंनि आइडिया जिखुनु आदालफ्रेडा जौ लोङा आं मिथिया बाट आं बोरैबाबा फेसखौ नायनानै जौ लोंनाय बायदि नुदों आरोना
ओमफ्राय आरोथ' एफा मानसि थांनाय आरो गावखौ मोजां मोनो बयबो एक्साइटेडजोंबो बोरैबा एसे दुगा दुगायै होनदों जानो हागौ बेखौथ' आं बुंनो रोंला बाट बै सोंग्राया मानो सोंनांगौ बेबायदि खोथाखौहाय जे नोंसोर बेरायनो थांदों दाबायावहाय रेस्टुरेन्टावहाय थांबाय लोगो मोनदों फट' खेबजाबाय बा मोजां भाबैबो भिडिअ बानायनो हायोमोन आरोना जेनेबा आदालफ्रा बिदि आंनि चेनेलाव फंनैसो बुंनानै होदो बा माबा मोनसे आरोना बेबायदिबो भिडिअ लानो हायोमोन बाट लायाखै आरोना दे बिदि डाइरेक्ट सोंबाय बेबो ओमफ्राय बेबो होनबाय बिदिनो जे थाइलेण्डनि माबा माबि बिदिनो होनबाय आरोना बेबो स' माथो होनबावनो दा आंनिबा बेनो आरोना स' दाया आदालफ्रेन्डनावल' गैया दाया बै बिदिन्था बसुमतारिनावबो दङ दा ओमफ्राय भिडिअखौथ' कन्टेन्टआथ' आदालफ्रेन्डनि नंखाया दा भिडिअखौ हगारदों बै हिन्जावासो दा ओमफ्राय बे हिन्जावनिफ्राय बै खालि फार्स्ट फुल भिडिअखौथ' हगाराखै रावबो ससे दानस'नानै खालि बै जे मेन पार्ट बे वाटारमेलननि बागै जे रायलायनाय जादों बे ससेखौल' खालि लानानै मानसिफ्रा हगारगासिनो दङ ओमफ्राय माने बै हिन्जावना शेयार जाखायाखै आरोना डाइरेक्टनो बेनिफ्राय डाइरेक्ट भिडिअखौ लानानै बयबो माने हगारगासिनो दं ससे बेखौनो नायनानै आङो सानदों आरोना आं जिखुनु जाया भिडिअ नायबाय आरोना एबि ब्लगनो ओमफ्राय आब' सिसिलियानि बिसोरबो हगारदों आदा जेम्सआबो हगारदों ओमफ्राय बे आदा जन खारजि नार्जारियाबो हगारदों माने गाज्रि बुङाखै बिसोरबो मोजाङानो बुंदों माने जेनेबा नोङो सोरनिबा जेनेबा बिदिथ' प्रम'सन बानायनो थाखाय बानायोना जेनेबा बिदि भिडिअफोरखौहाय जे ब्लेक कब्रानि माबानि बेखौहाय मिथिखायो नोंसोर नायबाय थाखायो बेहालाय मा बेहा फैसा मोनो बानायनो थिनदों बानायबाय ओमफ्राय दा गाज्रि होनाखै बिसोरबो मोजाङानो होनदों जेनेबा नोङो रायलायनो नाङामोन दा जोंनियाथ' बिदि नङा नालाय जोंनि बायह्रानिया आलदा जे थाइलेण्डफोरनिया आलदा दस्रानिया आलदा ओमफ्राय जोंनि नैबे जिहेतु जोंनि दा जेनेरेसनाव बेबायदि जेनेबा एसेबां बिदि नङा जेनेबा रायलायबाबो जोंना इनडाइरेक्टलि रायलायबाबो बिदि रायलायद्राया नालाय एसे लासिंसिं जायो नालाय स' रायलायग्रानिबो भुल दं आरो सोंग्रानिबो भुल दं आरोना आंनि आयदायावहाय नोंसोर मा बुंनो सानदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंथ' नुनायावहाय सानैनिबो भुल नुदों बाट बै सोंग्रानिया भुल जासिनदों आरोना गेदेर मानसिया उन्दै मानसिया बेफोरबायदि खोथाखौ सोंनो नाङामोन जिहेतु गावसोरो लोंनो थांदों बेरायनो थांदों बेरायहै बाट बिदि खोथाखौ सोंनो नाङामोन आरोना माथो होनबावनो लोगोफोर दा बुंनांगौखौथ' बुंबाय बयबो आं माने बे भिडिअखौहाय होना सानदोंमोन आरोना आङो ब्लगनि थ्रुयैनो आं होनबाय आरोना बुंनो लुगैनानैहाय माने आङो बयनिबो भिडिअ हगारनायखौ नायबाय जे ओमफ्राय माने रावबो बै हिन्जावनि नामखौनो लायो आरोना ओमफ्राय नामखौनो मिन्थियोना मिन्थिया आं मिन्थिया रावबो माने इउटुबारफोर बा जेनेबा फेसबुक पेजाव हगारनायफोर रावबो बुङाखै जे उमुक हिन्जाव हगारदों बै बिदिन्था बसुमतारिया हगारदों माने रावबो बे खोथाखौ बुङाखै आरोना बुंदों अल्फ्रेडनि कन्टेन्ट खालि बेल' आदा जन खारजियाबो बुंदों आरोना जे अल्फ्रेड बिदि कन्टेन्ट लाबोनाङा होननानैहाय गावनि मादार फादाराबो मोजां मोनो नायो दा जेनेबा बिनि भिडिअखौ नायनो हाला लाजिनो ओंखारो दा जेनेबा कन्टेन्टफ्रानो बेना बेबायदि लाबोयो होननानैहाय दा मेन खोथा गावनि चेनेलावबो हगारखायाखै बेचारा बियो आरो गावनि फेसबुक पेजावबो हगाराखै आं माने रावनिबो साइड जानानै बुङा आरोना आं बुंदों सानैनिबो भुल दं होननानैहाय जे बे हिन्जावा सोंनो नाङामोन दा बै सोङाबा बेबो बुङामोन आरोना दा आरो माथो होनबावनो सोंबाय जखनथ' बेबो एक्साइटेडजों बुंबाय जानो हागौ आंनिबा जे आरो गावखौ लोगो हमनो जेनेबा लोगो मोनबाय होनबाय भिडिअ बानायबायबो ओंखारलांबाय आरोना स' आं बांद्राय बुंनो थाङा मालायखौ बेनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जे सोरनि दायमार हिन्जावनि नामखौ मानो लायाखै आरोना रावबो लायाखै लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे खोथा होननो बावदों माने आं मोजाङै मिन्थियामोन आरोना बे हिन्जावा हाबा जाखानायानो आं बिनि फेसबुक पेजाव थांनानै नायफिनबावदोंमोन ओमफ्रायो बे बिदिन्था बसुमतारिना बे सिस्टारनिया माने सर्ट मुभिबो गानाय दङ आरोना हांमा पार्ट 2 दंना बेयावहाय नुदों आङो जिखुनु जाया गावनि फेसबुक पेजावनो हगारनाय दङ आरो मिन्थिया खोमा बेखायनो रावबो बुङाखै जिखुनु जाया बुंबाय आङो बे सर्ट भिडिअबो गानाय दङ ओमफ्रायो हाबा जाखानायानो गथ' सानै मोनसे भिडिअ बानायनाय दंमोन गावनावनो हगारनाय रिल्स बायदिनो ससे उन्दैफोरनो ओंखाम दौनाय गावनि फिसाला फिसाजो बिसोरनो ओंखाम दौनाय आरोना
हाबा जामारनाय एक्सुवेलि बे आं मिथियामोन कमेन्टआवसो नुदोंमोन आं बे सिख्ला नङा हाबा जाखांनाय होननानै बिनि फेसबुक थांनानै नायफिनदोंमोन आरोना आं दा बोरैबा थाब माने साडेनलि गोसोखांनानै नायफिनदोंमोन आङो नोंमारगौ हाबा जामारनाय आरोना बेयो गावनि हासबेन्डजोंबो फट' हगारनाय दङ गावनि फिसाफोरजोंबो फट' हगारनाय दङ फिसा जिखुनु जाया रिल्स हगारनाय दं आरोना सानै गथ'जोंहाय सासेयाथ' गावनिखा जिखुनु जाया सासेखौ आं मिथिला जिखुनु जाया सानैबो गावनिनो खोमा आरोना बुंनो हाला आङो बयबो नायनानै जेनेबा बेखौ बिदि गथ'नि बिमा होनना रावबो मिथियाना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोबनायावहाय आं मोनसे खोथा होननो सानो जे बे भाइरेल भिडिअफ्राल' मानो एसेबां भिउ थाङो दे आं बुजिनो मोनला कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर बे सोरबा सोरजोंबा खारदोंनो उमुगा बिदिनो बिदि बरनाम जादोंनो नै दाथ' जेनेबा वाटार मिलननो माबा मिलन दाखालि बेल' भाइरेल जायो ओमफ्राय जे मोजां कन्टेन्ट लानानै जे भिडिअ बानायो मानि थाखाय जेनेबा भिउ थाङा बेखौ खोन्थाहरलाय आंनो स' दा सोरबा बुंलायगोन आरोना आंखौबो जे नोंहा बेखौ मोनलायबाय मालायनि माबा हगारनो मानो मोजां भिडिअ लाबो मायो आंनि चेनेलावहाय हाबनानै नायसाय बिदिनो मोजाङावबो थांदों बबेबा बाट बुङो आरोना कमेन्टआवहाय मोजां कन्टेन्ट लाबो मालायनि कन्टेन्ट दा लाबो मालायनि ब्ला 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 बिदिनो आरोना बुङो स' ओमफ्राय आंनो कमेन्टआवहाय खोन्थाहरथारदे लोगोफोर जे मोजां कन्टेन्टआ मानि थाखाय भिउ थाङा ओमफ्राय जे बे भाइरेलनो माबानो बिसोर मानि थाखाय जेनेबा भिउ थाङो आरोना कमेन्टआव खोन्थाहरथारदे लोगोफोर आं नेनानै थाबाय थागोन आरोना ओमफ्राय आं एन्सारबो होगोन स' भिडिअ बेखिनियानोसैमोन बारा गोलाव खालामला गोजोन्थों